बे ओनसोलाव UPPLनि एगेन्स्ट खामानि मावदों नालाय PCDRआ बेखौ आङो आंनि नेतृत्वआवनो आङो दाबोनो मोननाय जों दाबिदोंमोन जोंनो आलादा मोनसे रायजो। ABSUनि दैदेनगिरि राजु कुमार बसुमतारिया मा बुंदों नोंथांमोना भिडिअखौ फुराय नायलांजोब दसे उनाव आं होनो थांगासिनो दङ। भिडिअखौ नायाबा बुजिनाय नङा। बेयो बहुद माखासे BTR एकर्डनि सोमोन्दैबो बहुद बुंदों। अब्ला रायजोफोर बियो मा बुंदों नोंथांमोनहा भिडिअखौ फुराय नायलाङो अब्ला बुजिगोन। साफ्रोमबो एक्स NDB आरो बेजों लोगोसे एक्स ABSU जोङो थांनाय 15 थारिखआव जोङो बिसमुरि इउथ अफिसाव BPFनि इउथ अफिसाव जोङो BPFआव जइन जाहैदों। जइन जाहैनानै बेनि बेलायाव मैया मोनसे UPPLनि जोंनि हुलथुगाव प्राइमारिनिफ्राय बिसोरखौ दिखांनानै लांनानै जों खोनादों जोंनावबो फन हरदोंमोन बिसोरखौ दिखांनानै लांनानै बिसोरखौ जबरदस्ति खालामनानै निउस मिडियानि गेजेराव थाखा फैसा होनानै होगोन होननानै लांदोंमोन होननानै आंनि मुंखौ खारिदों। आंनि मुङा मुस्रि राजु कुमार बसुमतारि आरो जोङो बेफोरबायदि थाखा फैसानि लालसा देखायनानै जोङो सोहैयाखै। नंगौ जोंनि नैबे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग'नाय साफ्रोमबो सोद्रोमाफ्रा जोंना माखासे मानसिफ्रा आहा माखासे टेकनिकेल उसुबिदा होननानै थांफाखायाखै बेखौ जोङो जेबो जबरदस्ति खालामाखै। माखासे मानसिफोरखौ जोङो होनदों एसे एनै सा खरसफ्रा मोननो हागौ ओरैनो एसे एनै आखाइ खरसा बिनि बादै जोङो 20,000 30,000 होगोन होननानै जोङो लाङाखै रावखौबो। बे आरो जोङो बेवहाय मेन खोथाया जाहैबाय जोङो BPFआव जइन जानाया जोंनाव माखासे टेकनिकेल उसुबिदा दङ UPPLआव। जों सिगां समाव UPPLआव थानाय समाव जोङो आं हिसाबै माखासे आंजों नैबे सारियाव थाफानाय नैबे बिथाङाबो जोङो 2010निफ्राय जेब्ला ABSUनि थार्ड फेजनि मुभमेन्टआ स्टार्ट जायो अब्ला जों बिबान लादों। बिबान लानानै जोङो खामानि मावदों। आङो बोसोरब्रै प्रेसिडेन्टशिप आङो सालायदों इउनिट ABSUआव गौरां भेलि इउनिट ABSUआव। आंनि प्रेसिडेन्ट समावनो आङो PCDRबो दानाय जादों। PCDR दानाय समाव सोर सोरखौ प्रेसिडेन्ट सोर सोरखौ सेक्रेटारि बिबान होनो आंनो न' थांनानै माखासे BPFनि बै समनि BPF रबिराम नार्जारिनि दैदेननाय आरो माखासे एक्स NDB पिनि बिथांमोनखौ ज' खालामनानै आंनो सोरखौ प्रेसिडेन्ट सोरखौ सेक्रेटारि होनो बेफोरनि सायाव कर्डिनेसनसो नालाय PCDRआ बेखौ आङो आंनि नेतृत्वआवनो आङो दाबोनो मोननाय आरो बेनि उनाव UPPL PCDRखौ सिफायनानै सिगाङावथ' UPPसोमोन उनाव UPPL जादों। बेखौबो आंनि समावनो 2015आव दाजादों सेन्ट्रेल कमिटिया दतमायाव जोंबो थांदों। बिनि उनाव जोङो प्राइमारिखौ माखासे टेकनिकेल उसुबिदानि थाखाय 2016आवसो दानो हादों। सोरखौ प्रेसिडेन्ट होगोन सोरखौ सेक्रेटारि होगोन बिनि बेलायावबो आंनो माथा मारिजोबनांगौ जादों। आङो 2014निफ्राय प्रेसिडेन्ट जानानै 2018सिम आङो बिबान लादों। बिनि उनाव माखासे 2018नि उनाव आङो आनसलिकआव बिबान लाहैदों। आनसलिकआव बिबान लाहैनानै जेब्ला BTR एकर्ड जायो BTR एकर्ड जाखांनायनि उनाव जोङो BTR एकर्डखौ जोङो मोजां मोनाखै होननानै बुंनांगोन। जों दाबिदोंमोन जोंनो आलादा मोनसे रायजो नङाब्लाबो जोङो आसामनिफ्राय मोनसे आलादा जानाय बाउन्डारि एक्सट्रा जाथारनांगौ हिसाबैसो जों दाबिदोंमोन। बे हिसाबै बाउन्डारि एक्सट्रा जायैखाय आसामनिफ्राय आलादा जायैखाय जों बेवहाय गोजोननाय मोनखायाखै। थेवबो माखासे उन समाव इमप्लिमेन्टफ्रा मोजां जालाङो खोमा साननानै जोङो नेनानै थादोंमोन। नाथाय मोजां जायाखैखौ जों नुहुरदों। बुंनो थाङोब्ला बेवहाय ओरैनो जोङो साननानै नायो सरखार सोलायनायनिल' मोनसे एकर्ड होननानै जों साननो हायो। मेन खोथाया दा UPPLनि माखासे लिडारफोर बुंनाया जाहैबाय जोंनाव पिस फैबाय गोजोना फैबाय NDBफ्रा न'आव थाफैफिनजोबनानै रायजो जाफैफिननो हाबाय होननानै। नाथाय आं बेवहाय सानो NDBफ्रा थाफैफिननो थाखाय बेफोरो मोनसे आन्डारग्राउन्ड दानानै मुभमेन्ट खालामाखैमोन सोमावसाराखैमोन आरो बिसोरो 4 लाख फैसानि थाखाय बिसोरो हाग्रायाव थाङाखैमोन। बिथांमोननि साननाय बायदिब्ला बिसोरो 4 लाख फैसाजोंनो रायजो जानांसिगौ न'आव थाफैफिननांसिगौ। नाथाय NDBफोरनि थांखिया बे नङामोन होननानै आं सानो। बे बेलायाव UPPL हिसाबै बिथांमोनखौ नायफिननायाबो
फैलार जादों होननानै आं सानो। जों UPPLआव जोङो थांफिना UPPLआव थांफिननायनि माखासे खारनफोर दङ। जों माखासे जों सिगाङाव लिडिं खालामोमोन हिसाबै लिडिं खालामनाय बेलायाव UPPLनि मानसिफ्रानो माखासे दा बिबान लादों बै समाव जोंनो दानानै होबोनाय, नाथाय जों एबसु हिसाबै जोङो बेवहाय बिबान लानो हायाखैमोन। UPPL हिसाबै जोङो बिबान लानो हायाखैमोन। नाथाय बिथांमोनहानो जेब्ला जोङो एबसुनिफ्राय ओंखारजोब्बाय, जोंबोथ' मोनसे समावल'सो जोङो सार्भिस होदोंमोन, दा जोङो होनो हायासै। सम आरो बोथोरजों बयबो सोलायो हिसाबै बे समाव जों जेब्ला ओंखारो जोंनि ओंखामखौ सिगोन नामा बेखौ साननानै बिथांमोना जोंखौ माखासे मिथिं दावथिङाव खबर होआ, माखासे सोब बिथिङावनो जोंखौ खबर होआ आरो। बे हिसाबै जोङो दुखु मोनदों। जों सिस्टेमखौ खिन्थायोमोन, जों फुराना हिसाबै सिस्टेमखौ जों खिन्थायोब्ला जोंखौ बिथांमोनहा दुखुसो मोनो। दुखु मोननायनि बेलायाव जों माखासे दावराव दावसिबो जालायनो गोनां जादों। माखासे खोथाखौ आं बुंजोबला। बे बेलायाव जोङो टारगेट लादों, जेरैखिजाया जोङो UPPLनि बे ओनसोलाव हुल्थुगाव प्राइमारियाव जों बे ओनसोलाव UPPLनि एगेन्स्ट खामानि मावगोन। एगेन्स्ट खामानि मावनायाव जों माखासे डिसकास जादों। डिसकास जानायाव जों बबे पार्टियाव थांनानै UPPLनि एगेन्स्ट खामानि मावनो। बिडिनि सायाव माबायदि बुंदों बिथांमोना? जे XNDB दङ बाहाय, ABSUनि दैदेनगिरिफोर दङ बाहाय। बे ABSUनि दैदेनगिरिफ्रा ABSUआ सिगाङाव मा मावबोदोंमोन? जेनो PCDRआ मोनसे कर्डिनेसन कमिटि, बे कर्डिनेसन कमिटिखौ ABSUआसो दाना होदोंमोन। दा फुल रायजोफोरनि सायाव बिथाङा बुफ्रुजोबना होजोब्बाय। दा बै समाव BPFन बे समाव UPP दादोंमोन, दा उनावसो UPPL। दा बे समाव बिथाङा दैदेनगिरिमोन। बे समाव नै दासिमबो UPPLनि माखासे, आंबो बेखौनो बुंनो सानो, UPPLनि माखासेफ्रा सिगांनो गांहाबनानै थाखानायनि, जे ख्लां ख्लां रसा नांनानै थाखानायनिखा, बे ख्लां ख्लां रसा नांनानै थाखानायफ्राव बहा दस्राखौ स्कप होनो? दा जेसेबांनाखि BPFनि माखासे थांदों, बैसोर थांनायफ्रा BPFनि नेता कर्मिफोर थांदों, बैसोर थांनायफ्रा ओइबारनि BTC इलेक्सनाव नाय UPPLखौ नागारनानै BPFआव फैफिनजोबा नामा? अब्ला नाय, दा ओरैबायदि BJPआबो आलदा टिकेट गेलेगोन, UPPLआबो आलदा गेलेगोन आरो BPFआ आलदा गेलेगोन। बेनि गेजेराव बाव निर्दुलि थागोन। अब्ला जेब्ला बैसोर गासैबो भटआ जेब्ला काउन्टिंआ रानबाय, बै रानोब्ला बाव जुदि मोजाङै BPFआनो दंखायोखा। दा BPFनि जेसेबांखिनि थांदों बिसोर माखासे इलेक्सन समाव फैफिना नामा? अब्ला UPPLआ थाला गाहायाव गानानै गोजौ फारसे BPFआ थांनो, सरखार दानो थांगासिनो रायजोफोर। नोंथांमोना खारन नै दा सानदों, जोंनि जेनेबा बिदा गिदिर, जेनेबा मानाव गेदेर मान होनो गोनां रन्जन दैमारि सारा, बैयो NDBफ्रा 4 लाखनि थाखाय 37 बोसोर दावहाखौ हाग्रायाव थानानै, बबेबा म्यानमाराव थानानै, बा बबेबा चाइना बेफोरफ्राव थानानै दावहाखौ नाङाखैमोन। बे 4 लाखआ स्वाभाबिक नों आं खामला मावग्राफ्रानो आजिखालि 4 लाख फैसाया जेबो नंला मोनसै। आरो बेखौ बाद होबावदो, बेखौ बाद होनानै माखासे रिहेबिलिटेसननि खोथा, बबाव साख्रिनि खोथा, XNDBफोरनि थाखाय लाजि फोनांनायनि, XNDBखौ लाजि फोनांनाय खालामनानै दिनैसिमाव गोदाव सोराव खालामनानै, बबेयाव न'खर XNDBफ्रा 37 बोसोर दावहा नांनानै बहाय गावनि न'खर, गावनि बिसि फिसा दिनैसिमावबो माबाया गैया, केसनि उइद्र'आ गैया। बियो मा सुक्ति जाथाव? बर'खौ बुहुद लाजि फोनांदों, बर' जाथिखौनो लाजि फोनांदों। मा बिलाय? अब्ला दा ओरैबायदिबाव नै दा माखासे जोंनि गेजेराव दा
सिगांनि जे जानानै थांनाय माखासे बै समाव आर्मी पुलिसनि नोजोरनियाव गुलि बारुद बै समाव सिगां समाव आर्मी पुलिसफ्रा सोरखौबा एनडिबि नङैखौबो एनडिबि नंगौ होननानै बुलाय सोलाय खालामबाय, गावथारलांबाय, बुथारलांबाय। बे समा बारग'लांबाय। दा बिटिआर सुक्ति जाबाय, गोजोन जाबाय, दाङाबाजि जोंनि गामिफ्राव माबाफ्राव हाबनो हाला, आं बेखौ गनायो। नाथाय जोंनि रायजो राजा बेफोरखौ बै समाव जेब्ला बिटिआर सुक्ति जादोंमोन, मोसादलाबाय होनानै बबावबा साख्रिनो गासैबो बिटिआर सुक्तिनि गासैबो बिटिआरनि मुङानो गोजौखा होनलायलायबाय। दासिमबो जौगाया, खामानियानो दासिमबो रायजो राजानि खामानि, डेभेलपिं गैया, न' डाउट बेफोरखौ। नाथाय मोनथामफोरनि जे एक्स एनडिबि फोरनि जे खामानि केस बेखौ उइद्र' खालामदो, फोजोबना होदो सेस, जेसेबांनाखि दा जेलाव थानानै दं बेखौ बे केसखौ उइद्र' खालामजोबदो, अब्लानो रायजो राजानि गोजोना जेन सफैगोन बेनोमोन। नाथाय दासिमावबो बे खामानिखौ मावफुंनो हायै अलरेडि 5 इयार्सआव जागासिनो दङ। नाथाय बेफोर मा खारन? अब्ला रायजोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि सायाव माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्टजों फोरमायहरबानो जाबाय। जायफ्रा एखमबा समाव जोङो गाज्रि मोनो खोथाजों बुङोब्ला, जों माखासे इउटुबारफ्रा बबेयावबा खारनखौ लानानै जोङो बे खोथाखौ गोख्रैनो बुंनांगौ जायो। नाथाय बे बुंनायनि सायाव जोंखौ गाज्रि मोनो। बै जे गाज्रि मानसि, बे गाज्रि मानसिखौ जुदि मावबाय थायोबा, गाज्रिखौनो मावबाय, सिखाव खावबाय थायोबा, बे सिखावखौ जेबो बुंनो मोनला नामा बिदिबा? रायजोफोर, नोंथांमोना बे भिडिअनि सायाव माबायदि मोनदों? नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों मोजां